welcome back to my YouTube channel बेबो 4 मासफोरनि उनाव आङो ब्लगखौनो खालामनाय जाया मबाइल स्टरेजनि बिराद प्रब्लेम ओमफ्रायहाय दिनै जोङो बावखुंग्रि हाजोआव थांनो नागिरदों माने दायो बेरायनोल' थांगोन ओमफ्राय गाबोन गाखोनाय नालाय दा कम्पिटिसन जागासिनो ना माबा माबि ओमफ्राय सानावनो थांनांगौ कम्पिटिसनफोर नायनोबा लेकिन आंना मोनाबाय दायो दसे ओरैनो बेरायना फैनोसै नायना फैनोसै ओमफ्राय उनाव गाबोन फुङाव गाखोनोसै नायनो मोनसादों होनबा बावखुंग्रि हाजोआव मादि फेस्टिभेल जायो मा मा जायो मामाजों थांगोन খবর ভালো যাবে ভাই এখানে আমার পরম্পরা কিবা আছে তাতে চাই আছো nó máy xoay সরাই তো দিল্লি দুবার ভাই গাবন যাচ্ছি Raza hai hân ba rời Anandita hi say hi hân Krishna जा बावखुंग्रि हाजो बेरायफैदों हाजो गाखोनो
बानायखे ताकत बर थाखागोन बेयाव नुदों ना बेलाय बोरसो बेलाय गामसा गाननायफोरखौ खेवदो इथिंनिया इसोरनिखौसो मोजां नुदों इथिंनिया मोजां नुवाखै ड्रेस गाननायखाय गामसा गाननायफोरखौसो मोजां नुदों हाबाय ओरै हाबाय हाबनायथ' बाबा ओइ बाबा खाथियाव थांनो मोनाथ' इथिंनि गामसा गाननायफोरा देरहाबाय ओमफ्राय आंनि भिडिअ'आ लानाय ड्रेसजों देरहानायखौ लायासैनो माने इथिं गेलेखांनानै बिसोर आगुखौबो इथिं खननै चान्स होदों आरो ओमफ्राय खेनथाम गेलेनाय जादों ओमफ्राय गामसालाफोरानो देरहाबाय आरो इसोरखौनो देरहागोन बादि नुखादों ताकत गोनांखामोन थेंक्स फर वाचिं गाइस बिदिनो आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव बाय बाय दख'नायावसो लिरदों नै खन्थाइ उदै बानायनो हागौ गिदिर